हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनिफ्राय गोदान भिडिअ बरायबाय जों दिनै थांगा जों मोनसे जायगायाव थुदु भिडिअ नायलांदो Finally, जों दा मोनफैबाय जोंनि बे फैनाय थांखिसिम नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ना माने Finally मोनफैबाय जोङो बिस्वानाथ घाटआव नै बेनो जायगाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो मा मा नुयो नोंथांमोना देखायलांगोन नायदो नै फट' साफायगासिनो दं जोंनिया जायगाफोरा नै अन्थाइ गिदिर गिदिरथार दोङो नायलांदो आरो देखायलांगासिनो नोंथांमोनखौ नै नावबो गाखोगोन जों दा नोंथांमोना भिडिअखौल' नायलांदो ना माने थुदो बिदिबा ओमफ्राय आं बे जायगा माने बे जायगाया अबाव दं बे एड्रेसखौ बिथांखौ बुंनो थाखाय गुरै खालामनो थाखाय बुंदो नोंथाङा बे माने बिस्वानाथ सारियालि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय बिस्वानाथआनो गोलैयो ओमफ्राय आरो बे बिस्वानाथ सारियालि मेन टाउननिफ्राय ओरैजा खोला फैनानै ओरैजा फैबानो बिस्वानाथ घाट मोनो बिराद मुंदांखा बे जायगाया नोंथांमोना फैनानै खेबसे नायनो हागोन ना माने ओरैजा दा नाव गाखोगोन जोङो नोंथांमोना नायलांदो दा माने जोङो नाव गाखोनो नेगासिनो दं बेयाव नाव गाखोनो नेग्राखौ मा होनो ट्रेन गाखोग्राखौ ट्रेन स्टेसन दा नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नाव गाखोग्रा जायगाखौ मा होनो नाव गाखोग्रा माने नेग्राखौ आरो नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ दा जों नाव गाखोनो थांगासिनो दं थुदो बिदिब्ला आरो केमेरा खेबलायबाय नै लामाफ्रावथाय डिस्टार्बथारलै सेटिं जायालै फैजालालै एबारनिफ्राय दा जों नै नाव गाखोनो रेडि जाबाय जों दा गाखोनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो ना माने नोंथांमोना साननाङा दि बेयाव नाव गाखोबा गोबां फैसा लायो नाथाय बिदि नङा बेयाव फैनानै नोंथांमोना सोंनो हागोन नावआव बारा बेसेन लाया सासेयाव थांलाय फैलाय 20 थाखाल'सो लायो लानायालाय नोंथांमोना फैनानै गाखोनो हागोन नावनि एक्सपिरियेन्स लानो हागोन नोंथांमोना जुदि नाव गाखोफेराखैबा ना माने Finally मोनफैबाय जों दा नावनिफ्राय ओंखारनोसै नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ नावनिफ्राय ओंखारबाय दा ओंखारनानै दा ओरैजा बेरायना फैनोसै दसे मा मा दङ नोंथांमोना देखायलांगोन नोंथांमोना नायलांदो
जा फैफिनबाय फैनानै दा थांसै जोङो थ' गाइस दिनैनि फालतुखौ बाय मोजां दाबो लाइक एन्ड शेयार खालामदो लोगोसे खालामदो मा मोनो